MCL ছাৰ আহি আমাৰ কিবা উত্তৰৰঙা সোণাৰীজান গাঁৱত উপস্থিত হৈছে। তেওঁ আহি আমাক আজি যিদৰে আমাৰ সমাজৰ উন্নতিৰ বিষয়ে, গাঁৱৰ উন্নতিৰ বিষয়ে, আমাৰ ধৰি লোৱা পঢ়া শুনা ক্ষেত্ৰত ল'ৰা ছোৱালী যি দুখীয়া মানুহৰ অভাৱ অভিযোগৰ বিষয়ে তেওঁ আজি যি সহায় কৰিম বুলি আশা আগবঢ়াইছে আৰু গাঁৱৰ ৰাস্তা পদূলি সকলো ঠিক কৰি দিম বুলি আমাৰ মহিলাসকলৰ কাৰণে সহায় সুবিধা আগবঢ়াম বুলি আজি তেওঁ যি আমাক আশা দিছে, যি কথা দিছে, সেই কথা আমি আজি বহুত সুখী হৈছোঁ। ভৱিষ্যতে ছাৰে যাতে এই কথাখিনি মনত ৰাখি আমাৰ ভৱিষ্যতে আমাক সহায় কৰে বুলি आखा राखिलु बेखौनो बुंनो लुगैयोदि आङो बिपिएफआ सरकार दानायाव खाथां मानो होननानै बुङोब्ला जाबायदि जोंहा हाग्रामा साराबो माखासे जोंनि गफुर ओनसोलाव दा जिबायदि गामि सोसननानै होदोंना गामि सोसननानै होनायाव थालांनाय माखासे जेसेबां गामि थालांनाय बेफोरखौबो सोसननानै होगोन होननानै बुंदों आरो माखासे गोदोसोनानै थानाय जोंनि गामिफ्राव लामा सामा आरो स्कुल बायदिसिना बेफोरखौबो मावनानै होगोन होननानै बुंदों आरो माखासे लाइमोनफोरनि माखासे बेफोरखौबो मावनानै होगोन होननानै बुंदों। जाहाथे बेखौनो बुंनो सानोदि आङो हाग्रामा सारा जाबायदि थांखि लादों जोंनि गफुर ओनसोलाव बेफोरखौ मावनानै होलांगोन बा आसा होनाय हिसाबै जोंबो बेखौनो जोंनि गफुर ओनसोलनि जानानै आं बेखौनो बुंनो सानदों माने जों बयबो बे बिपिएफ हान्जायावनो भटखौ होगोन होननानै जों गासिबो रायजो राजाया थांखि लादों। बे नायफोरखौ जोङो गनायनानै लाजोबगोन, जों भटखौ होगोन आरो जों दिनै बोराय बुरि जानानै जोङो बेद' पेन्सन मोनो। बे बेद' पेन्सनखौ जों 250जों जों मा होननानै बेमार आजार नायनानै लानो दानि जुगाव सानाय सुनायफ्रानो बारा जाबाय। बेनिखायनो बोराय बुरिखौबो अननांगोन। बे बोराय बुरिखौ अननानै बेद' पेन्सनखौ जोंनो बारायनानै होनांगोन आरोखि। बेसेबां होयो सरकारा बेखौ गावसोरो सावरायलायनायनि गेजेरजों बारायनानै होनांगोन। मानो होनबा जोंहा एकदम सम मोनसे टेब्लेट मोनसेयावनो 200 गाहाम, बिजि गंसेयावनो अबेबा 300 लायो, अबेबा 250 लायो होनबा जोंनो बहा लोमनो बेलाय। बेनिखायनो जोंनो बे बेद' पेन्सनखौ बारायना होनांगोन बे सरकारा देरहायोबा।